बिटिआरनि चिफ बारगोनां प्रमद बर'नि साननाय बादियै आरो मोनसे डिजाइन खालामनाय बादियै जोंनि बिटिआर ओनसोलाव गासै 40टा समस्ति दङ। बेयाव 40टा समस्तियावबो साफ्रोमबो बेनिफिसियारिफोरखौ लानानै बाहाय बेनिफिसियारि मिट एन्ड ससिय' इक'नमिक एवारनेस प्रग्राम बेखौ जों लानाय जादों। जे आथिखालाव बिटिआर सरकारा जोङो मा फ्लेगशिप स्किमनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरनो एबा बेनिफिसियारिफोरनो मा होनो हाखो बेखौ सावरायनायजों लोगोसे बेवहाय जोङो ससिय' इक'नमिक एवारनेस प्रग्रामखौ लादों। थारमाने जोंनि समाजनि रांखान्थियाव बोरै जौगागोन बेखौ लानानै जों सावरायदों। आरो नोंथांमोना नुबाय जे आथिखालाव बिटिआर सरकारा गासै मोन 30टा फ्लेगशिप स्किम लानाय जादों। बेनि गेजेरावहाय जोङो जे स्किमखौ लादों दा रायजो राजाफोरनो एबा जोङो बेनिफिसियारिफोरनो बे अनसुंथाइखौ जों होनायनि खामानिखौ जोङो होजेनबाय। नोंथांमोना नुदों आलारि सोरां आइ अनसाय बिथांखि बेजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन नाम होनानै जों लादों। आरो बयनिफ्राय साबसिन दा मोनसे जोङो जोंनि फरायसाफोरनि थाखाय जाय बिथांमोना कलेजाव फरायदों इउनिभारसिटियाव फरायदों आरो आथिखालाव जों नुनो मोनदों जे जाब्रबथाया माने एसे थाब जानायखौ जों नुनो मोनदों। रड एक्सिडेन्ट बायदि एक्सिडेन्ट इसोरा दा खालामथों थेवब्लाबो जोङो मोनसे मोजां माने आसुनि लाबाय। बे जाहैबाय मा जोङो मोनसे इन्सुरेन्स कम्पानिजों जोङो टाइ आप खालायनानै बिथांमोनजों सावरायनानै मोनसे एग्रिमेन्ट खालायनानै जोंनि कलेज आरो इउनिभारसिटियाव फरायनाय स्टुडेन्टफोरनि थाखाय माबा मोनसे जाब्रबथायनि गेजेरजों जिउ खोमानो गोनां जायोब्ला बै न'खरा जाहाथे एसे अनसुंथाइ मोनथों बेखौ नोजोर बोनानै 5 लाख इन्सुरेन्सखौ जों खालायनानै होनो बेखौ थिग खालामनानै लानाय जाबाय। आरो लोगोसे नोंथांमोना नुबाय थादों जे जोंनि खुलुमग्रा माखासे जोंनि अनुस्थान प्रतिष्ठानफोर थायो बेखौ आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों जोङो जोंनि चार्चफ्राव जोंनि बाथौ मन्दिरफ्राव लोगोसे मस्जिदफ्राव मन्जिथान बिदिनो गुबुन गुबुन जाय खुलुमग्रा न'खौ जाया मा नाम दोनो बेफोरनो जोङो नोगोद 2 लाख रां होनायनि हाबाफारिखौ जों लादों। दा बेनिखायनो आं सानदों जे बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि रायजो राजा बिथांमोना मिन्थिनो मोनगोन जे थारैनो जोंनि बिटिआर सरकारा मा मावमारदों। दा नोंथांमोना जुदि साफा नायोबा नुगोन जे जोंना गोबां माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ। बिथांमोननोबो जोंनि बिटिआर सरकारानो निजा बबियायै 25,000 जोङो होजेनबाय आरो जोङो 75,000 होनायनि बाथ्राखौ जों खोथा बुंदोंमोन। नाथाय जों फेस वाइज होलांगासिनो दङ आरो बेखौ जोङो फुलफिल खालायगोन। दा बेनिखायनो आं सानदों जे जोंनि गोदान मोनसे सान्थौ आरो सानस्रिनि गेजेरजों जोंनि सरकारा हाबा मावदों आरो सोरबिथि बिथिङै जौगानायनि जों हाबाफारिखौबो लादों। जोंनि फरायसाल' नङा दिनै जोंनि आइजोफोरनि थाखायल' नङा जोंनि आबादारिफोरनि थाखायल' नङा जायफ्रा जेरावहाय जि खामानि मावा मानो बे खामानि मावग्रा बिथांमोननिसिम जोंनि सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनानै जों बोरै न'खरफोरखौ जौगाहोनो हागोन इन्डिभिजुवेल जों बोरै जौगाहोनो हागोन बेफोर गासिबो खामानिखौ लानाय जादों। थिग बेबादिनो 40टा समस्तिनि गेजेराव दिनैनि बे जमदुवार समस्तिया बे 34 नाम्बार्सआव बे जाबाय जोंनि प्रग्राम गानाया आरो 6थाल'सो बाखि 40टा जाजोबनो। दा बेनिखायनो बे प्रग्रामा जोबोर गाहाम जादों। आरो लोगोसे नोंथांमोना नायदो दिनै जमदुवार बियाबाव जोङो जेरैबायदि टारगेट लादोंमोन बेनि बांसिन मानसिफ्रा दिनै नुजाफैदों। जोंनि टारगेटआ 10,000मोन जों नुबाय बेवहाय 12,000निबो बारा मानसिफ्रा बेवहाय थुबुर जाफैदों। जों बेजोंनो नुनो मोनबाय मिन्थिनो मोनबाय थारैनो प्रमद बर' बिथाङा ओनसोलाव जिहेतुके सान्थि आरो लोगोसे खौसेथि आरो जौगानाय खामानिखौ बिथाङा मावनायखौ नुनानै दिनै बयबो लैहोर जोंनि बे सरकारखौ बिथांमोना हेफाजाब होनो आवगायबोदों आरो निस्सय जों मिजिंथिदों इयुन समावबो बिथांमोना बेबायदिनो हेफाजाब होलांगोन। जोङो आथिखालाव बे फेज 2 थांबाय जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो होदों गोबां जों होनाय जाबाय आरो जायफोरखौ जोङो दासिमबो होनो हायाखै बिथांमोननोबो होनायनि थाखाय बे आसनिया दंबाय थायो आरो उन समफ्राव मोनलांबाय थागोन। आथिखालाव नोंथांमोना नुबाय जे जोङो स्टुडेन्टफोरनि थाखायबो बहाय दङ आरो आइजोफोरनिबो थाखायबो दङ गुबुन गुबुन नामाकरन खालामनानै। दा स्टुडेन्टनिखौ जोङो जुदि होनोबा जों बेवहाय नुबाय जोङो बिथांमोननो 5,000 करि जाहाथे बिथांमोना फरायनायावहाय एसे अनसुंथाइ मोनो हयथ' बे बिजाब बायनायानो जाथों नङाबा मोनसे गावनि ड्रेस बायनायानो जाथों बेबायदि जों होदों। आरो लोगोसे आइ अनसाय बिथांखि दङ बे जाबाय जोंनि माखासे आइजोफ्रा जोंनि बिमाफ्रा जोंनि बिनानाव जोंनि बिब' सोमोन्दो जानायफ्रा
बिथांमोना जायगा जायगा फिसा फिसा दखानफोर खालायो दा बे दखानफ्रा जाहाथे आरोबाव एसे जौगाखांथों बेखौ नोजोर बोनानै बहायबो 5,000 करि जों अनसुंथाइ होनाय जायो गतिके आं मिजिं थिदों निस्सयकै बियो जोंनि होनाया गिदिर मोनसे एमाउन्ट नङाब्लाबो जिखिनि होबाय बिजों एसेब्लाबो गावनि दखानखौ फोसाबनानै लानो हादों आरो न'खरखौ बिथांमोना सामलायनायावहाय एसेबाबो हंगा सुंदों होननानै आं सानो फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जुमगोर इउपिपिएल हिसाबै माबायदि थागथियारि जानांगौ दा जोङो जमदर हिसाबै जिहेतुके नोंथांमोना मिन्थिगौ जोंनि इउपिपिएल दोलोआ मोन 40टा समस्तियावबो फैबाय थानाय जोंनि बिटिसि जि इलेक्सन बेवहाय जोङो बाहागो लागोन थिग बेबादिनो जोंनि बे 4 नम्बर जमदर समस्तियावबो जों साखाफारा जानानै दङ आरो जेरैखिया जे माने मोगा मोगि फैया मानो बेखौ जोङो नेवसिनानै जोङो देरहासारनायनि खामानिखौ जों मावगोन आरो आथिखालाव नोंथांमोना नुबाय जे फिन प्रमद बर' बिथाङा जे मेजरिटि नाम्बार्स लानानै जे नैथि खेबनि थाखाय बिथाङा सरकारनि सासे आरोबाव चिफ जानो थांगासिनो दङ बे दिनैनि थारिखआवनो बे क्लियार जाबाय